बरिया बरिया रोजा खनसे होबावदो नामा खनसे होबावदो जोंनि सिगाङाव अननानै जोंखौ गोजोनग्लायहोनायनि थाखाय बरिया हाबाय नै इदि हाबायाव खननै लानो गोसो जायोना जाया जोङो बे समाव दहाय बैसोबो जाबाय जायाङाने बाजै जासुनिखौहाय आङो खनफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय जायो नै जोङो बिशालनि एक्ट्रि खनसिगोन हा जोंहा आदै सानखांनि हाबायाव ओरैबायदि धामाका आर्टिस्टफोर फैखादों चेन्नाइनि सासे कलकातानि सासे मैनिल' फैखायो लाबोना होदो दामग्राफ्राबो देंजारखानो नै ओइ सालथे लान्था खबर लाजोब्बायलै ओमफ्राय माने दुखु जादों आं माला लाना थांबाय आयो बेबो मोनसे खोथा आयो बोरैबा मोनो ओइ हेभि खोथा दङ ओरैबायदि खुसि मोसाबाय नामा दासो जादों हाबावदो आरोबाव मानसिफ्राबो ओरैबायदि जाखादों नै माने जायगासो थोआ आरोखि ना एसे फिसा नालाय इयो ओरैहाय नै नायदो ओरैबायदि मानसि जादों नै ओरैबायदि मानसि जादों